Spanu de TSF Pasaimas Halnorugui Foundation Khlaikha TSF Bodol Rock o Pandao phai Manjak phaikha EM Rabindra D Te Adam Rock Joya Winai Tungli Sini Khani. आं बयस खूब कम आफ्रुनि सिमी जुदि आं TSF खालायाखै आं 1983 वो आं TSF याकरिया TUGS सतनित लांजाखा जेतु आं साइक्रिबो खाइलिया आ जरानि सिमिनो इजि कसारो 77 78 79 70 माने 80 81 82 आसिक जरा TSF नि जे स्ट्रगल दफानि बागै जे जबा खालायमानि गोबां मा दुखु खस्थ मानखा हाइपर जों तस दं थगाफ्रु आं नायनाय माने 7 बार रमजाखा 4 बार खाय जेलत लांजाखा हाइपर बुसक दं थक बुजागौ खुबति मुसुजागौ 10 को बुकुक सिद्रा साजागौ हाइपर जि दं थगौ तावनि बागै दफानि बागै आं जेलस सबजाखा दफानो फियगनानि बागै आं जेलस सबजाखा बुजाखा कामी मायाखा हाइपर आनि दुखु करे बरि बागै जरा जरखा मुइतु मानो ताव लीडर ऑफ ऑपोजिशन LUP अनिमेश देबरमा सं जखन क्लास 8 पढितंखौ आं आफ्रु कायसा डिविजननि प्रेसिडेन्सि 7 दा 8 जानि उमतै इदगारि बालु सागानि फ्रुइ सागानि नखरै खय गभर्नमेन्ट स्कुल थाङै बरनो TSF नि जे बिनि नीति आदर्श आबरनो मासै ताबु कोनो आफ्रुकुनि चिनि कोनो माने चानानि नोंनानि कोनो संवान सुगिया रिसुम करनानि वान सुगिया जों जखन दुमासरा थांखा